खुलुमबाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो आङो नै दा मोनसे आइडिया गोसोखांदों आरो बेखौ नोंथांमोनहा नायलांबाय था माने जायफोरनियावहाय न'खराव हाबा जादों बा माबा मोनसे माने पेन्डेल खालामनानै माने पेन्डेलखौ जेब्ला बुफायफिननानै बा बोखारफिननानै माबायो बिराद फिन गोग्लैयोना आं बे आइडियाखौ गोसोखांना बानायदों माने सिथ्लाफ्रावहाय बिराद फिन गोलैनानै थायोना बेखौ आङो नैबे मोनसे सम्बुक आरोखि सम्बुकखौ बिदि दुरुं खानानै माने हायावहाय जेराव जेराव खुन्थिया गायदों पेन्डेलनियाव बाहाय बोदों आरोखि आङो ओमफ्राय गासिबो फिना माने गाजेल फिन गासिबो बाहाय नांथानानै फैजोबो आरो बिराद मोजां आइडिया लोगोफोर सोरबाफोर जुदि सोलोंनो गोसोबा बेखौ नायनानै सोलों माने सिथ्लायाव फिन गोलैनाया गासिबो फैजोबगोन आरो बाहाय नोंथांमोनहा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ अननानै ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लाइक शेयार खालामना हो बिराद मोजां आइडिया बियो खिन्थु लोगोफोर बेलाय नै एकदम फिना बाथाबनानै फैजोब्बाय आरो सम्बुक नालाय बियो फिनफोरा बाथाबजोबगोन आरो लहा बुस्थु गासिबो नायलांबाय था नोंथांमोनहा जोबजासे बारा गोबाव खालामाखै आं भिडिअखौ ओरैनो जास्ट माने डेम' बायदि खालामनानै देखायदों आरो नोंथांमोनहा दा बोदों आङो जिं जिङावहाय माने वाल जिं जिं ओरैहाय उसुं बे पेन्डेलनि माबा खुन्थिया गायनाय बेफोरबायदियाव माने बिदि खालामबानो बिराद सिथाबजोबनानै फैखायो आरो नुदोंना माबायदि सिथाबनानै फैनाय नायनोसै आङो दा नोंथांमोनसो हनै नुबाय नै बिराद बुरजा नांथाबनानै फैबाय नङाबाथ' माने फिनफोरा माराम खाना आथिंफोराव हाबोना सेन्देलफोरखौ सोरखिलायो दा बेनि थाखायनो आं बे आइडियाखौ गोसोखांनानै खालामदों आरोखि सम्बुक फुराना दंमोन आरो बे सम्बुकआवहाय आङो बेबायदि खालामदों आरो नायदो दा नोंथांमोनहा बेसे बुरजा बाथाबनानै फैखो गुनाबो फिनबो बे गाजेल बुस्थु लहा बुस्थुआनो सिथाबजोबनानै फैयो आरो